volunteersफ्रा होखाजानाय हाबाफारि बायदियै जेन' बयबो मावफुंनो थाखाय थाम-थिम जायो बेनि थाखाय खावलायबाय। दान्दिसे समनि उनावनो जोंनि हाबाफारिया फारियै जालांगोन। फैनाय लोगो लोगो जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोगोन। जोंनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङा आरो मुंख्लंफोरनि खाम्फायाव बिबार बावगोन आरो बड'फानि सावगारियाव जोङो बिबार बावनाय हाबाफारि जोङो लादों। बे हाबाफारिखौ जोङो फारियै खालामगोन आरो बिनि उनावनो दिनैनि जोंनि जे गेवलां मेल बे गेवलां मेलनि हाबाफारिया जागोन। बेनिखायनो जायफ्रा लामायाव दङ नोंथांमोन साफ्रोमखौबो नैबे मेल जागोन थावनियाव फैनो थाखाय आं गुरै खावलायबाय। जायफ्रा साहा दखान लामायाव दङ बिथांमोन साफ्रोमखौबो जोंनि नैबे मेल जागोन जायगायाव आं बे समाव हांख्रायहरदों आरो गुबुन गुबुन आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायदों। हाबाफारि बायदियै जोंहा फिरफिला दिखांनाय आरो जोंनि बिबार बावनाय हाबाफारिया जागोन। बेनिखायनो गुबुन गुबुन आफादनि मानगोनां दैदेनगिरि साफ्रोमखौबो आं बे समाव साग्रिद जाफैनो थाखाय आं बे समाव गुरै खावलायबाय। जोंनि सिगांनि सारि आरो जोंनि दैदेनगिरिफ्राल' नैबे मोखांथिं फैगोन आरो गुबुन रायजो राजाफोरखौ दुरुंनि हरैजाय आङो जिरायनो थाखाय खावलायदों आरो बेबायदिनो जोंनि भलन्टियार्सफ्रा लाबोनांगौ। फार्स्ट बेनार सेकेन्ड बेनार आरो जोंनि दैदेनगिरिफोरखौ सिगां फारसे लाबो आरो बिनि उनाव गुबुन रायजो राजाफ्रा दुरुंनि हरै फारसे निखिल बर' छात्र अन्डा जिंदाबाद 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 निखिल बर' छात्र अन्डा जिंदाबाद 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 जोंनो नांगौ बड'लेण्ड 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 जय बर' हरे रे जय बर' हरे रे मानगोनां रायजो राजाफोरखौ फोथाराव बयखौबो फारियै हाबफैनो थाखाय गुरै खावलायबाय। हाबाफारि बायदि बे समाव जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला दिखांनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो खालामसिगोन। बिनि उनाव जोंनि बड'लेण्डनि मुंख्लंफोरनि खाम्फायाव जों बिबार बावनाय आरो बड'फानि सावगारियाव जोङो बिबार बावनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ जों फारियै जागायनो थाखाय आखायाव लाबाय। जायफ्रा रेलिनिफ्राय फैबाय थादों अन्नानै बयबो फोथार फारसे हाबफैदो। जोङो लासैनो जोंनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जों जागायसिगोन। नै मार्च 1987 मायथाइनि दिनैनि 2 मार्चआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आलादा रायजो बिनायनि हाबाफारि जे सोमावसारनाय बे सोमावसारनाया जागायजेनदोंमोन। दिनै फैयै फैयै बे साना 32 बोसोर जाफैबाय
दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादाबो दिनैनि बे सानाव सोमावसारनाय हाबाफारि जोङो लाबोबाय थादों। दिनै सारा आसाम दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुबुन गुबुन जिल्ला गुबुन गुबुन महकुमा आरो गुबुन गुबुन दखरायाव दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिया खुंफुंजादों। गुबुन गुबुन रोखोमनि हाबाफारि लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे सानखौ फालिनायजों लोगोसे जोङो जोंनि जे दाबि सान बे दाबि सानखौ फालिदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मोनब्रै दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुआरि बड'लेण्ड डिमान्ड डे बड'लेण्ड दाबि सानखौ जोङो गसाइगावआव जोङो खालामनो थाखाय जोङो आखायाव लादों। आरो बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानजाथाव आफादगिरि प्रमद बर', बोसोनगिरि मनेस्वर दैमारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन, एनडिपि प्रग्रेसिभनि मानगोनां हम सेक्रेटारि एम गेरेमा, जुडिशियेल सेक्रेटारि लोगोसे एनडिपि प्रग्रेसिभनि गुबुन गुबुन पिपल जॉइंट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि सेन्ट्रेल कनभेनर प्रबिन बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन कनभेनर्स नोंथांमोन, नुजाफैनो हानाय गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि नोंथांमोन, क'क्राझार आरो गसाइगाव जिल्ला बर' समाज आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन, इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि मुस्लिमा प्रतिभा ब्रह्म, अर्गेनाइजिं सेक्रेटारि रबिरा मुजिबजों लोगोसे क'क्राझार गसाइगाव पर्बतझरा इउपिपिएलनि दैदेनगिरि नोंथांमोन, बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर, हाबाफारियाव नुजाफैनो हानाय गुबुन गुबुन आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन, इउपिपिएलनिनो सासे लेङाइ आफादगिरि जिरेन बसुमतारी, बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय पर्बतझरा जिल्ला आगसुनि लेङाइ आफादगिरि आरो बिथांनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर, हाबाफारियाव नुजाफैनो हानाय मानगोनां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, আজি আমাৰ এই বড়োলেণ্ড ডিমাণ্ড যে দিন, এই দিনত অংশগ্রহণ করা বিভিন্ন দল সংগঠনের সন্মানীয় ব্যয়ববীয়াসকল, সাংবাদিক বন্ধুসকল, শ্রদ্ধেয় রাইজ नोंथांमोन साफ्रोमनोबो गिबियाव आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जांख्रिथायारि गाहाम हामलायथिखौ नोंथांमोन साफ्रोमनोबो आं बे समाव गिबियावनो बावहरग्रोदों। नैथि हाबाफारि बायदियै जोंहा बे समाव आफादनि फिरफिला दिखांनाय हाबाफारि, फैयै फैयै 32 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा रायजो बिनाय साना जाफैबाय। बे सानाव जोङो जोंनि आफादनि जे फिरफिला बे आफादनि फिरफिलाखौ जोङो दिखांगोन। जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि मानगोनां मुस्रि प्रमद बर', बिथाङा फिरफिलाखौ दिखांगोन। आङो बे समाव मदद खालामनो थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि रांगिरि सरन्जय ब्रह्म बिथांखौ आङो मदद खालामफानो थाखाय गुरै खावलायबाय। Second Mars Bordland demand बिरनाय लोगो लोगो जोङो सेलुट होगोन आरो बिनिफ्राय दसे साउटिं होगोन। सेलुट। After long live, long live, long live. After long live, long live, long live. दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों, थांना थाथों, थांना थाथों। दुलाराय बर' फरायसा आफाद जिउलावथों, जिउलावथों, जिउलावथों। After long live, long live, long live. After long live, long live, long live. निखिल बर' ছাত্র अन्ना जिन्दाबाद, जिन्दाबाद, जिन्दाबाद। निखिल बर' ছাত্র अन्ना जिन्दाबाद, जिन्दाबाद, जिन्दाबाद। दुलाराय बर' फरायसा आफाद जिउलावथों, जिउलावथों, जिउलावथों। लोगोसेनो फारियै आं बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानिजाथाव आफादगिरिखौ बड'लेण्डनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेननो थाखाय आं बे समाव गुरै खावलायबाय।
Alari bati sauna guguru